हेलौ लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे मिनि ब्लग लानानै फैदों नै दिनै सुनिबाराव जोंहा बाथौहा खाला लगायदों बेनिफ्राय जोङो दा लोगोफोरनो खुलुमबाय खुलुमनानै सिखारबाय रेडि थांनोसै जों दा थांजाबाय ना जाबाय थांसै नायलांबाय था दिनैनि आंनि मिनि ब्लगखौ नै जों दा अलरेडि लाइजौलाइ हाना लाबाय ओमफ्राय बेवहा नै फुजानि जगारफोरा लाबाय ओमफ्राय गारिया रेडि माने फार्स्टनिफ्राय होआसै आरोना अब्लाबो जेबो नङा जों दा माबे मन्दिरसिम थांगोन बेखौ देखायलांबाय थागोन दा नायलांबाय थादो लोगोफोर हेलौ नै हिन्जावा बिबार खावदों फुजा हैनो फुजायाव लांनो गावनि बिबारखौ माबोरै खावदों बिबार खावनानै फुजा होगोन आरोना नैफोरबायदि हिन्जावा माने भिडिअ खालामदों आरोना माबायदि खालामदोंथाय उल्थासो भिडिअ खालामना दोनदों आरोना लोगोफोर नायलाय नैफोरबायदि दखान मोनसेयाव जोङो घिउ बथल बायबाय माने खाला लगायनो थाखाय घिउ एसे होनांगौनो बेनिखायनो जोङो जानाय थावआव लादोंबाबो माने घिउ बथल मोनसे बायना लानायसै नैफोरबायदि जों बिदिनो लामा थांबाय थानायावनो जोङो बागानाव माखासे हाथि नुहुरबाय आरोना बिदि हाथि नुहुरनायाव जोङो दा एसे नायलांनि र' होननानै दसे गारिखौ लाखिनानै जोङो नायबाय ओमफ्राय दान्दिसे दसे भिडिअ खालामबाय आरोना बे भिडिअनि क्लिप्सखौ दसे नायलांदो लोगोफोर नै मैदेरा फाइनालि अलरेडि जोङो दा सफैबाय नैबे मन्दिरा जों दा फुजा खालामग्रोनोसै दे दसे उनाव फुजा खालामना लाग्रोनि मन्दिरखौ एसे देखायना होनि नैफोरबायदि मन्दिरा बे उनथिंजाय बेकग्राउन्डआव नाहर मन्दिरानो नैफोरबायदि हिन्जावा फुजानि जगार खालामगासिनो दङ जोङो फुजाखौ होखांबाय जों दा थांबाय थानोसै नैबे मन्दिरानो बाय थांबाय थानोसै फुजा होनायखौ बावनाय थिनायखौ देखायबाय थानो हायासै केमेरामेन गैयाना दिनै फाइनालि ओंखारबाय जोङो दा थांनोसै न'आवहाय फुजा होखांबाय मोजां नांबाय जानानै नै फुजा होखांबाय होथालाबायनि ओमफ्राय थांबाय थानोसै ना थ' गारिखौ लादोंथ' हमारा माइंड ब्लो हो जाएगा और तो और इन दो भगवान के बारे में हम आज पूरी कहानी जानने वाले हैं और इसी बार पानी का कई सारे क्वेश्चन तुम्हारे दिमाग में आए होंगे जैसे कि
अलग जोर के मारे दे हल्के उना ना अलग जोर के मारे हाय हाय इतना जोर ढोलियो तारे गान सुनते नेपाली गान गाइছে आदिवासी गान गाइছে तेलुगु गान गाइছে कन्नड़ा गान गाइছে तमिल गान गाइছে जज जी जाती है सब गान बिल्कुल चुप हिम्मत कैसे हो तेरी मुंह खोलने की मुस्लिम मोरो Tara. ऐ लाल लाल Kita ko. गारियाव पाम्प खम दंमोन बेनिफ्राय गारियाव एसे गारिखौ पाम्पखौ चेक खालामना होबाय चेक खालामनानै पाम्पखौ होबाय आरोना दा उननियावबो सिगांनियावबो माने ओरैजे थांनाय जाथ्रा नालाय गारिखौ बाहेराव लांनाय जाया आरो पाम्प साम्प चेक खालामनाय जाया न'आवनो थाबाय थायो एसे खाथि खाला थाङो जोंनि खाथि खालायावथ' आरो बिदि पाम्प होनाय माने माबा गैया पाम्प होग्रा मेकानिक रेस गैया मा गैया बेनिखायनो थांनायावनो माने गारिखौ पाम्प साम्प चेक हेलौ गाइस नै फैबाय न'आव थांगासिनो दायो फाइनेलि न'आव सफैबाय नै सफैलायबाय नै न'आ फैदो सानदों नङाबाथ' फैदो सानगोन मिनि ब्लगा एसेबांनो दै लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय